हेल' लोगोफोर, दिनै 12 अक्ट'बर आरो बे 12 अक्ट'बरनि फुंबिलि समाव नोंथांमोननो जेसेबांनाखि फुंनि रादाबफोर आरो कारेन्ट एफेयार्सफोर दं बेखौ नोंथांमोननो जथायनानै लाबोदों आरो बे जथायनानै लाबोनायाव ओनसोलनि, रायजोनि, बर'नि, हादोरनि आरो मुलुगनि बाथ्रा गासैबो थानो हागौ आरो बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन सानफ्रोमबो फुङाव आरो जायफोरा नायबाय थाखाय नोंथांमोनहा नुगासिनो दंखायो बेनि थाखाय साबायखर थाबाय। दा बे आंनि ब्लग पेज आरो बे ब्लग पेजावनो आं बेखौ फोसावनाय जायो आरो बेनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होना होयो। दा फैदो फारि फारियै फार्स्टआव नायलांदिनि जे भारतआ DRDOआ गोदानै र'स्टम 2 मुंनि मोनसे गोदान ड्र'न फ्लाइट टेस्ट खालामनायाव जाफुंसार जादों होनदों आरो बेखौ थांनाय 9 अक्ट'बराव कर्नाटकआव जाफुंनो हानाय जादों आरो। दा DRDOआ जादों डिफेन्स रिसार्च डेभेलपमेन्ट अर्गेनाइजेसन। दा बेयो र'स्टम 2 मुंनि मोनसे ड्र'न टेस्ट खालामनायाव बेयाव जाफुंसार जाबावबाय होनदों। दा बेखौ नोंथांमोनहा गोसोआव लानो नांगोन आरो DRDOआ बे दानावनो गासै 4 फ्लाइट टेस्ट साक्सेसफुलि जाफुंसारनाय टेस्ट खालामनाय जाखांबाय। दा बेनि सोमोन्दै नोंथांमोननो सिगांनि भिडिअफोराव सानफ्रोमबोनियावनो आपडेट होबोगासिनो दंखायो। बेफोरखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै नायनो हानाय जागोन। नङाब्ला नोंथाङा चेनेलाव हाबनानै प्लेलिस्टआव हाबनानै नायनो हानाय जागोन दैलि कारेन्ट एफेयार्सनि सायाव। दा मोनफ्रोमावबो बेखौ दिन्थिनाय जाबोगासिनो दंखायो। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2 आव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों बावैसो इनभेस्ट इन्डिया कनफारेन्स अर्गेनाइज खालामदोंमोन। दा बे इनभेस्ट इन्डिया कनफारेन्स अर्गेनाइजखौ बिथाङा बबे हादरनि गेजेरजों खालामदों? भारत आरो बबे हादरजों? बे जाहैबाय केनाडाजों। केनाडा आरो भारतजों बेखौ कनफारेन्सनि गेजेरजों बिथाङा अर्गेनाइज खालामदोंमोन। दा बेयाव नुनो मोननाय जागोन केनाडानि सोमोन्दै नोंथांमोनहा केनाडानि केपिटेला जाबाय अट्टावा। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन बिथांमोनना राजानि फोलेर दं, गावसोरनि किंडममोन नालाय बिनि थाखायनो बिथांमोना मनार्स थायो। मनार्सआव एलिजाबेथ II बिथाङा दङ। गभर्नर जेनेरेल हिसाबै जुली फायेट्टी बिथाङा दङ आरो बेनिफ्राय प्राइम मिनिस्टार हिसाबै जास्टिन ट्रुडिउ बिथां जानानै दङ आरो कारेन्सिया जाहैबाय कानेडियान डलार। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन नाम्बार 3 मिन्ट्रा अनलाइन शपिं पइन्ट एबा कमार्शियेल इ-कमार्स। बेखौ नोंथांमोना बयबो मिथिखागौ। दा बिथांमोनहा गोदानै आरो गिबि खेबनि थाखाय डिजिटेल ब्रेन्ड एम्बासाडर थिसननाय जाबाय होनदों बिथांमोनहा। दा मिन्ट्रानि डिजिटेल ब्रेन्ड एम्बासाडर बिथांखौ सोरखौ थिसनखो? बे जाहैबाय भुबम बाम बिथांखौ थिसननाय जादों। बेनिफ्राय मिन्ट्रानि फाउन्डारा जादों 3 बिथांमोना जादों मुकेश बानसाल, विनेत सक्सेना आरो बेनिफ्राय आशुतोष लवानिया बिथांमोन आरो CEO जानानै दङ दा अमार नागाराम आरो लन्च खालामदोंमोन बिथांमोना फार्स्ट टाइम 2007 आव। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4 भारतआ बावैसो कन्जुमार एफेयार्स, फुड एन्ड पाब्लिक डिस्ट्रिबिउसन मिनिस्टार जायखौ रामबिलास पासवान होनदों बिथाङा रुंसारि जालांबाय। बेखौ नोंथांमोना नुगासिनोखा, आंबो आपडेट खालामना होदों बिथांनि सोमोन्दै। दा बिथांनि बिबानखौ सोरनो होनाय जाखो होनदों, अर्थात कन्जुमार एफेयार्स ओमफ्राय फुड एन्ड पाब्लिक डिस्ट्रिबिउसन बे बिबानखौ सोरनो होनाय जाखो होनदों, बेखौ पीयूष गोयल बिथांनो होनाय जाबाय। आरो बे पीयूष गोयल बिथाङा दा मा मिनिस्टार जानानै दंखायोमोन? बिथाङा अलरेडि रेलवे मिनिस्टार जानानै दंखायोमोन। दा बे रेलवे मिनिस्टारनि सायावनो बे कन्जुमार एफेयार्स, फुड एन्ड पाब्लिक डिस्ट्रिबिउसनखौ एडिशनेल बिबान हिसाबै होनाय जाबाय होनदों। दा बेखौ गोसोआव लानो गोनां, खुब इम्परटेन्ट जागोन। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 5 नाम्बार 5 आव थांनायनि सिगां नोंथांमोनहा जायफोरा गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लादो आरो नटिफिकेसन बेल अन खालामनानै ला, जाहाथे नोंथांनाव नटिफिकेसन थाङो सानफ्रोमबोनि आपडेटफोरा बे नोंथांनि सुबिदानि थाखाय। दा बे जाहैबाय नाम्बार 5 आव UAE हादरा गिबि खेबनि थाखाय लुनार रभार लन्च खालामगोन होनदों आरो बेखौ फैगौ 2024 नि गेजेराव बेखौ लन्च खालामगोन होनदों। बे जाहैबाय लुनार रभार, बे अख्रांनि मोनसे रभार, बेखौ लन्च खालामगोन UAE हादोरा। दा UAE माने इउनाइटेड आरब इमिरेट्स, बेखौ बयबो मिथिगौ। बे केपिटेला जादों आबु धाबी। बेनिफ्राय प्रेसिडेन्ट जाना दङ दा खलिफा बिन जाहिद अल नाहयान बिथाङा जाना दं आरो प्राइम मिनिस्टार हिसाबै जाना दं मोहम्मद बिन राशिद अल माक्टुम बिथाङा। कारेन्सिया जाहैबाय UAE दिराम। बेनिफ्राय नाम्बार 6 आव दङ मुंदांखा गोदान बिजाब बापु दा आनफरगेटेबल। बिथाङा बे बिजाबखौ लिरदों मनीष सिसोदिया बिथाङा लिरदों। बेयो गोनां जानानै फैदों बिजाबफोरनि बेलायाव। बे जाहैबाय बापु दा आनफरगेटेबल। बापु माने महात्मा गान्धीखौनो होनदों, बिथाङा बावलांजायै होनदों आरो बे बिजाबखौ लिरदों मनीष सिसोदिया बिथाङा लिरदों। दा मनीष सिसोदिया बिथाङा सोर? बे जाहैबाय उत्तर प्रदेशनि बिथाङा आरो बिथाङा फार्स्ट डेपुटि चिफ मिनिस्टार दिल्लीनि। फार्स्ट डेपुटि चिफ मिनिस्टार जादों दिल्लीनि।
बेनिफ्राय नुगोन नाम्बार 7 भारतनि बबे रायजोआ हर घर जल रायजो हिसाबै गिबिसिन फोसावजाखो होनदों। माने मोनफ्रोमबो न'आवनो मोनफ्रोमबो जल जानाय बेखौ नोंथांमोनहा नुदों। हर घर जल रायजो हिसाबै बेखौ फोसावनाय जाबाय होनदों गवा रायजोखौ। गवा रायजोनि सोमोन्दै नोंथाङा नुगोन केपिटेल पानाजी, गभर्नर भगत सिंह कछारी, बेनिफ्राय चिफ मिनिस्टार दङ प्रमोद सावंत बिथाङा। बेनिफ्राय बावैसो उत्तर प्रदेशआ बबे रायजोआव बबे ओनसोलाव जानांगौमोन बेयो बावैसो उत्तर प्रदेशआ बबे ओनसोलाव लार्जेस्ट अक्सिजेन प्रडाक्शन प्लान्टखौ बेखेवनाय जाखो होनदों बिथांमोना। बे जाहैबाय गाजियाबाद। आरो उत्तर प्रदेशनि सोमोन्दै गोबाङानो मिथिखागौ, बेखौ आङो सानफ्रोमबोनियावनो आपडेट जाबोगासिनो दङ उत्तर प्रदेशनि सोमोन्दै। बे जाहैबाय बेखौल' गोसोआव लाबानो जाबाय, लार्जेस्ट अक्सिजेन प्रडाक्शन प्लान्ट बेखेवदों बेखौ उत्तर प्रदेशनि गाजियाबाद मुंनि मोनसे जायगायाव। बिराद गोनां जागोन बेयो, कारेन्ट एफेयार्सआव बियो कमन जानो हागौ। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 9 बबे रायजोआ डेडिकेटेड अनलाइन सन्जीबानी OPD स्किमखौ फोसावखो होनदों। बे जाहैबाय गुजरात। आरो गुजरातनि सोमोन्दैबो गभर्नमेन्ट आरो बिथांमोननि स्टेटासनि सोमोन्दै दाखालिसो साननैसो सिगाङावसो आपडेट होदों, नोंथांमोना नुगोन डिसक्रिपसनाव लिंक दं। बेनिफ्राय नाम्बार लास्टआव दङ 10 नाम्बाराव स्वच्छ भारत एवार्ड 2020खौ बबे रायजोआ मोनखो? बे जाहैबाय मध्य प्रदेश। मध्य प्रदेशआ स्वच्छ भारत एवार्ड 2020खौ मोनबाय। आरो बे मध्य प्रदेशनि सोमोन्दै नोंथांमोना बाव नुगोन केपिटेल भोपाल, चिफ मिनिस्टार शिवराज सिंह चौहान, गभर्नर आनन्दीबेन पाटेल बिथाङा जाना दङ। एसेनोसै। दा गुबुन गुबुन नोंथांमोनहा भिडिअफोरखौ डिसक्रिपसनावनो लिंक दं, बेयाव थांनानै नायनो हानाय जागोन। प्लेलिस्ट वाइज गासैखौबो डिटेल्स होखानाय जायो, नोंथांमोना बेयाव हाबै नायबानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।